24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी बिसिङाव कलायनाय महारानी कांचन प्रभा देवी कम्युनिटी हलनगो पद्मबिल ICDS हाबानक नि बखाक्तै फिल्ड 4 राष्ट्रीय पोषण माह आवायमुं पान्दा खलायजाखा पान्दानि बिसिंथि गोबांमा आंगनवाड़ीनि जरायबसा रगनो तै बुमा रगनो काहामके नायकलनानि तै गोबांमा साकुप्लुं बुमा रगनो बाहिके अग्नि बसा जरायनो काहामके नायकलनानि आबारनो ति फोरोंजाखा तै बरो पाइथागो चामु काहामरक बहायनो बागलायखा ओ पानो फाइमानजक फाइका MLA रंजित देबबर्मा पद्मबिलनि BSc चेयरमैन प्रशांत देबबर्मा तै पद्मबिल IS विष्णु दत्त तै पद्मबिल CDPO निवा देबबर्मा नखबै जुदा आदंर राष्ट्रीय पोषण मास न पालन खायना थांग तंगो तार माने राष्ट्रीय पोषण मास शुधु एक मास बेपी पालन खामै बाय इंगिया जों सारा मास न सारा बছর न म खाय माथानाय कारण ताङै हिंदी समाज कल्याण और समाज शिक्षा दप्तर समाजनि जत अंशनि बररंग तुई काम खाय दंगो विशेष करे जों चेराइते बुमाना तुई सिनि अंगनादि वार्कार कर्मीरो जेहेतु समाजनि चेराइते बुमारंग तुई काम खाय दंगो जों बंनि स्वास्थ्य जाहाते बाहायके गाहाम आ विषय तुई जों मा वानसुंनाय जाते चिनि एलाकारगो कोनो एकजना चेराय जाते अपुष्टिओ ताबो गिथुन आबनि बागै जों जतनो माने सचेतन मांगनाय गाहामखाय चिनि अंगनादि सेन्टारगो जों काम मा खायनाय कारण যদি একজন চেরাই